आङो मुस्रि गोरोबथा नार्जारि आंनि मुङा आं दतमा आन्चलिक एबसुनि आफादगिरि आं बेवहाय दा बुंनो लुबैनाया बेनो जे BPF नि जे IT सेल बेवहाय मोनसे प्रपेगान्डा जों नुबाय थादों जे बड'फानि जे जोनोम गामि बरागारि बेखौ जे मडेल भिलेज खालामनो नागिरनाय मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि बेजों सोमोन्दो लाखिनानै जे माखासे निन्दा होनाय बाहाय फोसावदों जे बिथांमोना होदों माने बेवहाय जे बड'फानि मुङै चिल्ड्रेन लाइब्रेरि मोनसे बानायनाय जादों मोनसे कमिटिनि गेजेरजों दा बिथांमोना बेखौ बे लुफुंनायाव लकेलनि रायजो राजा कन्ट्राक्टर बा बिजनेसमेन बिसोरनिफ्राय थाखा खांनानै बेखौ बानायदों होननानै बुंदों नाथाय बेयो नंखाय मानोना बेखौ बानायनायनि थाखाय कमिटियाबो आरो आन्चलिक एबसुआबो रावनिफ्रायबो बेबायदि फैसा खांनाय जायाखै बेयो सेन्ट्रेल एबसुनि लोगोसे जिल्ला एबसुनि मददजोंनो दा जिनाखि कनस्ट्राक्सननि खामानि आवगायनानै दङ बेखौ बानायनाय जादों आरो बेखौ लोब्बा लाखिनानै जे माखासे निन्दा होदों जे IT सेलनिफ्राय BPF नि जे IT सेल बेनिफ्राय जे आगोलनि जे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जे प्रमद बर' सार आथिखालनि जे UPPN नि आफादगिरि बिथांखौ जे माने बड'फानि जे जोनोम गामि बेखौ मडेल भिलेज खालामनो नागिरनाय बेजों लोब्बा लाखिनानै फैसा खांनानै गावबा गावनि व्यक्तिगत डेभेलपमेन्टनि थाखाय खामानियाव बाहायदों फैसा खांनानै बिदि होनदों नाथाय बेयो नंखाय मानोना बेबादि लकेलावबो जोङो थाखा फैसा खांनाय जाखायाखै आरो गुबुनावबो बिनि नामै जोङो बेबादि थाखा फैसा खांनानै जे कनस्ट्राक्सन खालामनाय बेबादि जाफेराखै आरो दा बेखौ आं मिथिगौ जे बड'फानि जे गामि बरागारि बे जुदि मडेल भिलेज जानांगौनि जे बिबान बे जों खालि मिरु दुलाराय बर' फरायसा आफाद जिल्ला एबसु बा आन्चलिक एबसु बा तालायसा एबसु बेनिल' खामानि नङा जों एबसुजों लोगोसे बिनि कमिटि बे ओनसोलनि रायजो राजा सानसुमै बुद्धिजिबि गासै बिथांमोनहाबो बे गामिखौ मडेल भिलेज खालामनायाव निस्सय बिबान दं होननानै आं सानो आरो दा बेवहाय बिथांमोनहा बेखौ मडेल भिलेज खालामनायनि जे हाबाफारि बिनि सायाव नुसनदों बा नायसनदों बिथांमोनहाबो जुदि नायसननानै कनस्ट्राक्टिभ जुदि गोसोजों मडेल भिलेज खालामनायाव आवगायबोयोबा बा बबेबा सरकारि लाइन काउन्सिल लाइन बा BTC गभर्नमेन्टआ जुदि थांनाय समाव मडेल भिलेज खालामनायाव बा बड'फानि माबा मोनसे डेभेलपमेन्ट खालामनायाव आवगायबोनो हानायमोनबा खोब बाख्नायथावमोन नाथाय जोंनि नुनायाव बड'फानि लाइब्रेरिनि जे खामानि बेखौ जोङो आगानसेबो मावना होनाय बेबादि नुवाखै आरो बिथांमोनहा खालि नेगेटिभ लाइनजोंल' सानबाय थायो खिन्थु कनस्ट्राक्टिभ बेबादि नोजोराव लानो हायाखै खिन्थु जों लुबैयो आरो मस्ट वेलकाम जाय बिथांमोना बड'फानि मुङै जे जौगानायनि नामाव बा बिनि मुंखौ बुहुमाव गोसारनायनि जे सिन्थाधारा बा आइडिय'लजि प्रिन्सिपालफोरखौ बिथांमोना मावफुंलांनो हायो बिथांनि साननाय हनायजों बा बड'फानि सानस्रिखौ मावफुंलांनायाव लोगो लाफानो हायो बिथांमोना बरायथाव नाथाय जों दिनैनि बेलायाव बेखौल' नुदों जे बिथांमोना खालि राजनितिक बिथिङैल' नोजोर होनानै नेगेटिभ साइडआवल' बुंबाय थादों खुनु माने माबा मोनसे कनस्ट्राक्टिभ बे लाइनाव नुनो मोनाखै राजनितिकनि लाबालाबनि थाखाय बिथांमोनहा माबा मोनसे सोरनिबा सायाव बदनाम होनाय निन्दा होनाय बेबादिखौ जों नुबाय थायो दा बेखायनो आं बे समाव खावलायनो लुबैदों जे फैगासिनो थानाय जे BTC इलेक्सन बेवहाय जोङो फेसफुलि इलेक्सन बेबादिखौ जानो लुबैयो आरो बेवहाय डेम'क्रेसि हिसाबै बयहाबो राइट्स दङ दा नंखायनो जाय बिथांमोना नेगेटिभ साननाय हनाय बा जे नेगेटिभ फिलिंस बेबादिखौ दोनथ'नानै नैबे समाव जेन' जोंनि बर' जाथिनि बा जोंनि ओनसोलनि जे जौगानायनि थाखाय सिन्था खालामो बिथांमोनखौ आं बे समाव बरायो बड'फानि मुङै जे बरागारि गामि बेखौ माने मडेल भिलेज खालामनो थाखाय
मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय थांखि लादों बे खोब बाख्नायथाव बाथ्रा। बेनि गेजेरजों निसय आङो सानो बे गामिया बा बे ओनसोला जौगासारगोन होननानै आं सानो। मानोना बेवहाय थानाय जोंनि फरायसा फरायसुलि सानसुमै बा बुद्धिजिबि गासैबो बेवहाय मडेल भिलेजनि जे हाबाफारिया फुलफिल जालाङोबा निस्सय लाब जागोन होननानै आं सानो आरो बेनि गेजेरजों जोंनि गेजेराव जे जौगासारनाय बे हाबाफारियाबो जागोन। दा आं बेखौनो बुंनो सानदों जे दिनैसिम BPFआ 17 बोसोर जालांबाय माने BTCखौ खुंनाया, नाथाय दासिमबो बड'फानि मुङै माने बड'फानि गामियाव माबा मोनसे जे पारमानेन्ट बा मेम'रेबल बेबादि खालामनाय जों नुवाखै। दा नंखायनो जे बिथांमोनहाबो गोथौयै साननानै नाय, जिहेथु जोङो बड'फानि थाखायनो दिनै बर'फ्रा नैबे समाव जे स्टेजसिम जों सफैदों बिनि बेहाय बिहोमा दङ। मानोना बड'फाया गावनि गासैखौबो दोनथ'जोबनानै बा दोननानै जे जाथिनि थाखाय जाथिनि गिदिर सार्थ'आव खामानि मावफैदोंमोन। दा बे हिसाबै दिनैसिम जे BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बड'फानि मुङै साननांगौ दङ होननानै आं सानो आरो बे समाव बिथांमोनहा दिनैसो बुंफैयोबा बे खोब माने दुर्भाग्यनि बाथ्रा। मानोना 17 बोसोरा सानसे साननैनि बाथ्रा नङा, बे गोलाव सम जाबाय। दा नंखायनो बै समावनो जिहेतु बिनि बड'फानि मुङै गोबां खामानिफोर मावनांगौ दङमोन। दा नंखायनो आं सानदों दा इयुननि समाव जे बिथांमोनहाबो बड'फानि सायाव मोजां मोनसे सिन्थाधारा बे फैथों, आं बेखौ सानो। आरो जे जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि हाबाफारि बड'फानि सायाव बेयो जे मडेल भिलेज खालामनाय आरो बिनि जे BTR एकर्डनि गेजेरजों बड'फानि कालचारेल कमप्लेक्स खालामनाय दतमायाव बे निस्सय दङ। बियो इयुननि समाव जाफुंगोन आरो बेनि गेजेरजों निस्सय बुहुमाव बड'फाया गोसारनाय, बिनि नामा जेराव गोसारलांनाय बेयो जागोन होननानै आं सानो। दा नंखायनो बे समाव जे जोङो राजनितिक भाबैल' लाबालाबनि थाखाय जे सानालाबासिनो जे जोंनि गेजेराव जे जौगानाय बा मोनसे मोजां सिन्थाधारा बयबो खालामलायनो हायो, बिनि थाखाय बे समाव जे निन्दा होलायनायखौ जेनेबा BPFनि दैदेनगिरि बिथांमोनहाबो बेबादि गावजों गाव बदनाम होनायखौ खालामलायालाबासिनो जे कनस्ट्राक्टिभ गोसोयैल' आवगायबोयो, बिनि थाखाय आं बिथांमोनखौबो खावलायबाय।